नै जोंहा मोसानो ओंखारबाय थ' मोसानो थांनो ओंखारबाय गारि गंसेया थांग्रोबायानो आरोना जों आयौ माथो गाखोजोबखाबायानो जायगा थोगोना थोलाथाय गारिया थ' गाखो थांनो ओंखारबाय जि थोनखा थोगोना थोलाथाय जायखो मानो लांफाय जानांगौ जाखो दिरुंफोरनो थांदो मोसानो थांदो बिबार आखायाव ला सासेया गारिया खारलांबाय गोजौ खामानिफोरा मोजां माबा होनदो मानो माबा लायना दा सिमां लानि ट्रेक्टरजों फैदो नामा ट्रेक्टरजों फैदो टाटा मबाइलजों फैदो गंनि फैगारदों खामानि मावनो लाबोनायानो गाबोन जों थेलाजों फैगोन आयौ फैबायनो लाजिबायला ओंखारनो खेलाखौ जोंसो गेलेगौमोनहाय बोरैबा मोनगोन माने डाइरेक्ट भलिबल दिरुं बोलायनाया जाबायानो मालाय नै आयौ गोजानाव लाङालासिनो बेसोरा जि गिखादो हाय आंसो
Bulannya. Oh, siapa orang ini? Nabu ko sapri na. Listinya malam ni. Oh, senang. Lagi zihar idiangan, binibek kaum sanggar swisim. Ini orang si boy boy. Idian naik lega lega. 1, 2, 3. Abang, ready? Kacau tanah aku tuh ini. Sampai. Ready? 1, 2, 3. Kacau lah, dahar lainnya kayak. Kira nggak kamu kayak gaya. Cuman gesu-gesu ah. Sekarang udah saya ini. Main awis saya cana lain. Ready na? Ready? 1, 2, 3. Lah buka baik. Wis napa dah buka baik. Dah seming lah wis wis dah sih. Nuan ada. बेनिखायनो साफ्रोमबो बादायारि फंबाय बिनानावमोनखौ जौस्राङाव थाफैनानै गाव गावनि मुं आरो फारिलाइखौ रोखायै लिरनानै होफैनो थाखाय जोङो दहायनो गुरैयै खावलायबाय थाखादों सिगाङावनो दा बे लेखायै जोंनि
सार आंनि मुङा मुस्लिम मन्टु नार्जारि आं दा दामगोन बागुरुम्बा ओमफ्राय आर'नाइखौ माबायदि लाखिनाय जाम्बा जेबो नङा गोलैना होथि दा दामनायाव लाबाय नामा दा मानसि नुराबाबो ओरैजाय फै ओरैजाय जिरायफै आब' माबा नुराखै हालाय माबाया मा नाम Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ